Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my new vlog. So लोगोफोर आं दायो आबैमोननाव दंफैयो। मैयानो फैदों जों गुवाहाटीयाव, ओमफ्राय मैया फैनाय माने भिडिअ लायासै। स लोगोफोर जोंहा आदैनि फिसालानि ओंखाम दौनाय दं आरो बेयावनो फैदों जोङो मैयानो फैदों। ओमफ्राय स लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा थाबाय। स लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायजोबबानो जाबाय जोबजासिम। दायो आङो दुगैखांबाय, ओमफ्राय दा दुगैखांनानै एसे फ्रेस जाबाय, ओमफ्राय दा दसे थानानै बिदिनो मावनोसै आरो बिदि माबाफोरावथ' बिराद खामानि थायो नालाय। ओमफ्राय दा लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आबैला एसे मोजां मोजां बिबार गायना दोनदों नै, मोजां नुयो बिदि थाबाथाय। सिङावबो दङ नैला बिबार गोजा। बेथिं खामानि मावगासिनो, मैगं हाबाय। हो? नै बाबुखौ ओंखाम दौगोन दिनै न'? दिनै मा मोनजासिगोन नोंनो? मेथाइ मोनजासिगोन, मा मोनजासिगोन, दद मोनजासिगोन न'? गाबसिगोनसि। अ बाबुखौनो साहा बहायना दोनि, गाइखेर इयो लाल साहा मोननै मबाइल लासंगे गरमथार। बाबु दासो बाबुनि ओंखाम बेदर ना संखांबाय आङो, ओमफ्राय दा खिरा मोनाखै, खिर संबाय थादों ना बाबु? माम जासिगोन नोङो? माम जासिगोन ना? आयु गरमथार, माला जागोन? ओंखाम उखैबाय थानो हाला न'? आयु ओंखाम दौनोसै ने बाबुनो ओंखाम दौसिगोन आरो ओमफ्राय नामबो लिंदोंमोन आरो गामिनिनो। ओमफ्राय बिसोरना बर' गोजा मानसिफ्रा, खिन्थु बांसिनानो दखना गाना आरो बांसिनानो हारसानि ड्रेस गानो, ओमफ्राय हारसा रायलायो आरो मानोना टाउन सिस्टेम नालाय, ओंखायनो जोंनि बर'नि दखना गाना, बर' राव रायलाया बिदिनो आरो, ओमफ्राय हारसा बायदि थायो। लोगोफोर ओमफ्राय बाबुनो ओंखाम दौसिगोन आरो बिमाया। आबैला फिसाला गैया नालाय, ओंखायनो न' खाथिनिखौनो गथ' फिसाखौ लाबोनानै बिमाय जायो नालाय, ओंखाय बेखौ दौहोबाय आरो। ओमफ्राय बिजाब, माइरं, कलम, ओमफ्राय सना हा बिदि दांहोनाय माबा नेम थायो नालाय, ओमफ्राय बेखौ दा खालामबाय थादों आरो लोगोफोर। स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ।
Saturday. Come sit there, under. Jangan hay nengok bagom na. Anjing kering. Tamam जाबाय दिननि मिस्टिया दंबावोसो ओमफ्राय मिस्टि रोसिया धनियालाय सिलाय जाजोब्बाय मिस्टि रोसिया गारनांसिगोनसो ओंखाम बेदर भाजा गासिबो आग्लायजोब्बाय नै मिस्टियाबो आग्लायजोब्बाय गोथाव गोथाव संदोंमोन नाथाय मा खालामनो गिस्टिक जानानै आं जेबो जानो हायासै बेदरखौथ' आं जाखायाखैनोखा ओमफ्राय ओंखामखौ आन्था एसे जानानै थानायसै आरो लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जानाय मानाय बेफोरखौबो आं भिडिअ लाहैयासै मानसिफोरखौ स' लोगोफोर गिस्टिक जानानैनो मा खालामनो उफाय गैया स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन स' लोगोफोर